बाइबेलनि जागायजेननायनि 6 बालाब 3 सिरियाव ओरैबायदि बुंदों, बेनिखायनो फोरबुआ होनबाय, आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया, मानोना बियो सोलेरल'खा आर बिनि बैसोआ 120 बोसोर जागोन। That means 120 years जागोन। बिनि ओंथिया 120 बोसोर जागोन। माने मानसिनि जिउआ 120 बोसोरल' बा 120 बोसोरल' थागोन होननानै जोरगोन होननानै इसोरा बेवहाय बुंखादों बाइबेलावहाय। दा अनजाग्रा लोगोफोर, अब्ला साननानै नाय मानसिनि जिउआ जोबोर गुसुं बे बुहुमाव। आरोबाव अनजाग्रा लोगोफोर, इब्रायारिनि 9 बालाब 27 सारियाव फरायोब्ला ओरैबायदि मोनोदि, आरो खनसे थैनो आरो बिनि उनाव बिसारा मानसिफोरनो दोनखाजानाय बादि। खनसे फरायबावनि, आरो खनसे थैनो आरो बिनि उनाव बिसारा मानसिफोरनो दोनखाजानाय बादि इसोरा मानसिखौ बिसार खालामगोन। बेबायदि होननानै बुंदों। बयबो खनसे थैथारनांगोन आरो इसोरजों बिसार खालामजागोन होननानै बुंदों। जोंनि जिउआ इसोरनि सिगाङाव गसंनानै जोङो हिसाब हैनो नांगोन। जोङो बे बुहुमाव माबायदि मावदों आरो बे बिसाराव इसोरा नोंखौ मोजां हामजाजानाय मोनदोंब्ला नोंखौ सोरगो रायजोआव इसोरा दोनगोन गावजों लोगोसे अराय जोबरोङै जुगामि जुगामि रंजा खुसि सोरगो रायजोआव। नाथाय नोंखौ जुदि इसोरा मोजां मोनाखैब्ला एबा नोंनाव दाय मोनदोंब्ला, बिनि बोसोन बायदि नोङो थाबायनो हायाखैब्ला बुहुमाव, बेखौहाय इसोरा बिसार खालामनायाव नोंखौ दायनिगिरि मोनदोंब्ला अरायनि थाखाय नोंखौ जोबनो गैयै गिथाव बाथाव रायजोआव गारहरनाय जागोन। अनजाग्रा लोगोफोर, बेखौ बाइबेला रोखा फोरमायदों। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, जों दा बुजिनो हाबायदि जों इसोरखौ जेबो सिखोमानो हाया एबा जों इसोरखौ जेबो दोनखोमानो हाया। जों बे बुहुमाव 120 बोसोरसिमल' थागोन होननानै दिनै बाइबेला रोखा खालामदों आरो बिनि उनाव जों बिसाराव गसंहैनांगोन होननानै बुंदों। इसोरनि सिगाङाव जों हिसाब हैनांगोन होनदों आरो बे बिसारावहाय जोङो जुदि मोजाङै जोङो देरहायोब्लासो जोङो सोरगोखौ मोनगोन आरो जोङो जुदि देरहायाब्ला जोङो नोरक रायजोआव थांगोन होननानै बुंदों। इसोरनि हामजाजानाय बायदि जों जायोब्लासो जोङो सोरगो रायजोखौ मोनगोन, नाथाय इसोरनि हामजाजानाय बायदि जों जायाब्ला सोरगो रायजोखौ मोननाय नङा। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, बे 120 बोसोर बे संसाराव थानाय समावनो जोङो सैथोखौ जोङो नागिरनो रोंनांगोन। जोङो सैथोखौ जोङो बुजिनो रोंनांगोन। जोंनि अनसुला बासायगिरि जिसु ख्रिस्ट'खौ जोङो जिउआव जोङो नाजावना लानो रोंनांगोन आरो जोङो गोथार बाइबेलावहाय जोंहा जेसेबांनाखि इसोरनि होनाय हुकुमफोर दङ, बे हुकुमफोरनि गासैबो बोसोनफोरखौहाय, बे हुकुमफोर आरो गासै बाइबेलनि बोसोनफोरखौहाय जोङो फालिजोबनांगोन, जों मानिजोबनांगोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै नोंनि आखायावसो अनजाग्रा लोगोफोर, बेवहाय मा गैया? बेयाव रावनिबो जेबो बेवहाय नोंखौ माबा मोनसे हेल्प खालामनो हानाय, सोरबाया नोंखौ बै नोरकनिफ्राय बासायनो हानाय जेबो राहा गैया। नोंनि जिउखौ नोंल' बासायनो हायो। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, जोङो संसाराव थानाय समावनो, जोङो बुहुमाव थानाय समावनो जोङो हानायसेबां जोङो इसोरखौ खुलुमनांगोन, जोङो दाव खालामनांगोन। बे गुसुं समावनो जोङो इसोरखौ नागिरनो रोंनांगोन। जोङो जेखि जाया मानो जोंनि थासारिफ्रा, नाथाय जोङो बे इसोरखौ नागिरना लासिनो, जों सैथोखौ नागिरना लासिनो, सैथो नंगौखौ जों नागिरना लासिनो जोङो संसारनि लामाजों जोङो जुदि आवगायलाङोब्ला, जोङो गुबुन लामाजों थाङोब्ला जोङो बेबायदि मोजां खाबुखौ जों मोनाबो जानो हागौ आरो जोंनि जिउआ बै बिसाराव जोङो बेबायदि इसोरनो जोङो हिसाब हैनायाव जोङो जेननोबो गोनां जानो हागौ। अब्ला नोंनि जिउआ जोबनो रोङि बे नोरक रायजोआव नोङो सान हर थाद'नाय गैया ना? नोरकआ मोनसे सैथो जायगा, नोरकआव जोबथा साजा होनायनि जायगा। नोरकआव गोमोरनो रोङै अर दङ। नोरकआ मानसिखौ इसोरनिफ्राय अरायनि थाखाय गोजान खालामो। नोरकआ मोनसे सैसो नांनाय जायगा। इसोरा नोरकखौ सैतान आरो बिनि दुतफोरनि थाखायसो बानायदोंमोन। नोरकआव अरायनि गाबनाय आरो हाथाय अरखेनाय दङ। नोरकआव 1 सेकेन्डबो मोनफ्रोमबो अरजों खामजानाय आरो सैतानफोरजों साजा होजानाय जायगा। नोरकआ मोनसे गिथावथाव जायगा। नोरकआ इयुनाव बांसिन रासिन बारा जाबावगोन। नोरकआव थांबाथाय रावबो फैफिननो हाया। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, जोङो बुहुमाव थासान्दि समाव फै जोङो अनजाग्रा लोगोफोर, जोङो सैथोखौ नागिरनि आरो जोङो इसोरनि बोसोन बायदि थाबायनि। गोजोन्थों।